মাইसिंहा কারণ সিনি যে নেতা দंनाय बर' बिदिखे खायसंनाया आरो वानसा बायगो बान्देला थाङै हायना কিন্তু ৭৮ সনে যখন কংগ্রেস ৩২ বছর শাসন খাইখাইছিল जोंनि त्रिपुरा उपजाति যুবক সমিতি आरो जों खालायो खालायफैखा যখন ৮৮ साल हगेनो 4 जन एमएलए बा बेबायदि पार्टिनि थांखासों माखा কংগ্রেস বছরাव एकदमनि खालायफैखा हागेनोसो वानसाराव बा बखराव दाजागैनो जोंखौनो जोंनि सादिन मायांगो माते होखेनो बाहागे खालाय जोङो बानायफ्लाङो दाबो खिन्थु त्रिपुरा मथा हायलिया जों যখন नाहागौ जोंबो अन्य रायजोर যতनो दाबो सिने नायसाजाना महाराज 184 जना राजा पायो दाबो हले दाबो सिने राजा बासालाय हा बने बांसिसो त्रिपुरा मथायनि जों माखागो जों जुदि जों सादिन मोनफायो नों जेफा पार्टी खायदि सिपिएम खायदि कांग्रेस खायदि दाबो बीजेपी खायदि किन्तु सिनि माखायनो जों नायलाखिनो उनो जाफा खायना हाय सिटिबा मथानि नाहमुगा हायसि ओखा दाबो आं दाबो सिनि जे आरो बाजार सभा जतनो दाखौ भबिसनो कबाबु हायसों हायया जे पार्टीफा उलनि उनो खायलेसिना त्रिपुरा मथाव थामसाङो जे 2022 साल जों जोंनि अमरजों जयजुक्त खालायो नायना लायगासिनो आं आंनि रांसानि थाखोखौ मावनो